हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिडिअ इलेक्ट्रिशियनाव बराय जाबाय बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो जब नटिफिकेशन भिडिअ आपडेट खालामबाय थायो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि थाखाय लाना फैदों जे बेवहाय बकाजान सिमेन्ट फेक्टरियाव रिक्रुटमेन्ट माखासे माने बेवहाय भेकेन्सि ओंखारनानै दङ जे बेवहाय गासै इलेक्ट्रिशियान फिटार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेवहाय जोङो माखासे माने बेवहाय पस्टफोर दङ स' बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया जे जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनबाय जे बेवहाय बकाजान सिमेन्ट फेक्टरि रिक्रुटमेन्ट 2020 फुल डिटेल्स बेवहाय जोङो डिटेल्सै नायगोन जे बेवहाय नाम्बार 1आव नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय बार्नार एबा मिलार होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय सानैनि थाखाय दङ आरो एलिजिबिलिटिया जाहैबाय जे बेयाव डिप्लोमा केमिकेल और B.Sc विथ केमिस्ट्रि एस 1 साबजेक्ट जाय बिथांमोना माने B.Sc खालामनाय समाव जे केमिस्ट्रिखौ गांसे साबजेक्ट हिसाबै जाय बिथांमोना B.Sc आव लाफादोंमोन बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो एबा डिप्लोमा थानायफ्राबो जाय बिथांमोना माने केमिकेलावहाय डिप्लोमा दं बिथांमोनाबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बेवहाय मोननो हागोन जे सेलारिया जे बेवहाय 18,070 रुपिस जोङो बेवहाय मोननो हागोन पार मान्थ दाना नाम्बार 2 लोगोफोर नाम्बार 2 नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय केमिस्ट होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय सानैनि थाखाय दङ आरो एलिजिबिलिटिया जाहैबाय जे बेवहाय B.Sc विथ केमिस्ट्रि एस 1 साबजेक्ट बिथाङाबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथाङा माने B.Sc खालामनाय समाव केमिस्ट्रिखौ साबजेक्ट हिसाबै लाफादोंमोन आरो बेवहाय सेलारि जोङो मोननो हागोन 18,070 रुपिस जोङो मोननो हागोन पार मान्थ नाम्बार 3 लोगोफोर नाम्बार 3 नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय इलेक्ट्रिशियान इनकाम SBA होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय सानैनि थाखाय दं एलिजिबिलिटि जाय बिथांमोना माने ITI आवहाय इलेक्ट्रिशियान डिप्लोमा दङ इलेक्ट्रिशियान डिप्लोमा खालामनानै दङ बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो सेलारिया जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे 15,418 पार मान्थआव बेबादि मोननो हागोन नाम्बार 4 लोगोफोर नाम्बार 4आव नायोब्ला नुनो मोन्दों इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो एलिजिबिलिटिया जाबाय ITI इन्स्ट्रुमेन्टेसनाव जाय बिथांमोना ITI डिप्लोमा कर्स खालामनानै दङ इन्स्ट्रुमेन्टेसनाव बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो मा मोनगोन जोङो बेवहाय जे सेलारि मोनगोन जे 15,418 रुपिस जोङो मोननो हागोनखौ बेवहाय नुनो मोननाय जादों नाम्बार 5 लोगोफोर नाम्बार 5आव नायोब्ला जों नुनो मोन्दों जे बेवहाय फिटार नम्बर अफ पस्टआ बेवहाय सानैनि थाखाय दङ आरो एलिजिबिलिटिया जाय बिथांमोना माने ITI आवहाय फिटारनि थाखाय डिप्लोमा खालामनानै दङ बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो जुदि जोङो बेवहाय सेलेक्ट जायोब्ला 15,418 रुपिस पार मान्थ मोननो हानायनि जोङो खाबुखौ बेवहाय मोनगोन स' दानिया नाम्बार 6 लोगोफोर नाम्बार 6आव ड्राफ्टसमेन मेकानिकेल नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासेनि थाखाय दङ आरो जाय बिथांमोना माने ITI आवहाय ड्राफ्टसमेन मेकानिकेल खालामनानै दङ बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो सेलारिया बेवहाय 15,418 सिम जोङो मोननो हागोन पार मान्थ दानिया सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन जे सेलेक्शन प्रसेसआ बेवहाय माखासे नर्म्सनि गेजेरजों जागोन होननानै प्रिसक्राइब नर्म्सनि गेजेरजों जागोन जे माबादि बेवहाय सेलेक्शन खालामनांगौ माखासे गभर्नमेन्ट रुल्स बादिनो बेवहाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो इन्टारभिउनि समाव जेबो रोखोमनि TADखौ होनाय नङा होननानै बेवहाय मख'नाय दङ आरो लकेल केन्डिडेटफोरखौ मा होगोन जे प्रिफारेन्स होगोन होननानै बुंदों जे लकेल केन्डिडेट बकाजान एरियानि जाय सुबुंफ्रा बेवहाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना बांसिनै बेवहाय प्रिफारेन्स मोनगोन मानोना जाय खाथि जायगानिफ्राय एप्लाइ खालामो बिथांमोना माने बेवहाय गोबां खामानि मावनो थाखाय खाबु मोनसिगोन होननानै जोङो बेवहाय नुनो मोन्दों स' दानिया जोङो बेवहाय नायनो गोनां बाथ्राया जाबाय जे बेखौ एप्लाइ खालामनायनि जे माखासे रेजिस्ट्रेसन फिस बेनो जाहैबाय जे मा जेनेरेल आरो OBCफोरनि थाखाय 500 आरो SC STफोरनि थाखाय फिजिकेल हेन्डिकेपफोरनि थाखाय 250 रुपिस जोङो बेवहाय एस ए रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै जोङो बेवहाय होनो नांगोन दानिया माबोरै एप्लाइ खालामगोन हाउ टु एप्लाइ होननानै बुङोब्ला जों बेवहाय नुनो मोनगोन अफलाइन फर्मस मे बि डाउनलडेड फ्रम www.becil.com निफ्राय जोङो अफलाइन माखासे मा खालामनांगोन जे फर्म डाउनलड खालामनानै बेखौ जोङो फिलआप खालामनानै जोङो एप्लाइ खालामनांगोन होननानै जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों
लोगोसे गोनां डकुमेन्ट्सफोर जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनदों जे फट'ग्राफ थानांगोन जोंनाव एडुकेसन क्वालिफिकेसन वर्क एक्सपिरियेन्स बायदि बायदि आरो 2 पासपोर्ट साइज फट'ग्राफ लोगोसे पेन कार्ड आधार कार्ड रेजिस्ट्रेसन फी बायदि बायदि नैबेफोर गासै टेस्टिमनियेल्सफ्रा जोंनियाव लोगोसे थानांगोन होननानै जोङो बेखौ मोनथिनो मोनदों आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआनो जाबाय जे 10 आगस्ट 2020 थामहिनबा 10 आगस्टसिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनाय जादों। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना जे डिसक्रिप्सन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं बेखौ जाहाथे डाउनलड खालामनानै फरायो बेवहाय डिटेल्सै गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना बेयाव मोनथिनो मोनगोन जे बियो मोनसे प्राइभेट जब होननानै जोङो बुंनो हायो कम्पानिनि जब नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हायो। स' लोगोफोर बियो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय।